ডিপাৰ্টমেণ্টৰ মেন পাৱাৰ বহুত কম যাৰ ফলত আমি কন্ট্ৰল কৰিব নোৱাৰা অৱস্থাত পৰিছে শেষ বেবাराव रन्जित बसुमतारी अर्थात इएम फेरेंगा बसुमतारीया बिटिआरनि ना जिबायदि माने मैया दाख्लैनिफ्राय गोबां नुबोगासिनो दङ बर' फिसाफ्रा हालाय हाफाय जानाय बा न' सावनानै होखारजानाय बा थफ्ला थफ्लि बोनथुमनानै होखारजानाय नै बिनि सायाव बै होखारजानाय बिथांमोना बा बैयाव थाग्रा मानसिफोरा मा बाथ्रा बुंखो रन्जित बसुमतारीनि सायाव आरो लोगोसे बेखौ नायजोबथार नोंथांमोना नायखांजोबनायनि उनाव निश्चय बुजिगोन आरो किसुमाना नुबायबो जानांगौ किसुमाना नुवाखै दिनै बे रादाबखौ दामदों एसामिस मिडियामाव दिनै एसामिस मिडियामाव दामनायनि उनाव जों मोन्दों बेखायनो जों नोंथांमोननो फोसावनो नागिरदों दिनै गासैबो पाब्लिकफ्रा बुंखांनायनि उनाव बा निउस रिपर्टारफ्रा दामखांनायनि उनाव जोबथारनायाव रन्जित बसुमतारी अर्थात फेरेंगायाबो माखासे गोबांथार खोथा बुंदों नोंथांमोना नायनानै लायोब्ला निश्चय बुजि मोनगोन जाहाथे आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो जोबनायनि उनाव नोंथांमोना निश्चय कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरगोन होननानै दा बे बिटिआरनि जिथुनाखि इएम रन्जित बसुमतारी बिथांनि सायाव एबाराव मा रिएक्सन जायो नोंथांमोना नुनो मोनगोन आरो मिथि मोनगोन जे ससियेल मिडियानि गेजेरजोंनो दिनै हादानाव थाग्रा बिथांमोननिसिमबो आं फंनैसो गोरबोनिफ्राय बाथ्रा बुंनो सानदों जे जोंनि बर' फिसाफोर नोंथांमोनहाबो जिखिनि हा दङ बै हा खलबसेयाव थानानै मावनानै जायोब्ला थोलिया नामा दिनै नोंथांमोना थाखानाय हाखौनो किसुमानाथ' ओरैनो माने हा गैयालासिनो लाथायनाय दङ बे बाथ्राया नंगौ नाथाय हाया मारैहाय जोबलाङो आरो माबोरैहाय जोबस्र'लाङो बैफोरो माने गाव गावनि गथ' गथायखौ लेखा बायदिसिना फोरोंनायजोंबो किसुमाननि न'खरा जोबस्र'लाङो थिगानो नाथाय किसुमाननि न'खराव ओरैबायदि दङ जे लोङै जायै माने दुमदाखारजोंनो हा हु धन सम्पति गासिबो जोबस्र'लांनाय अब्ला बैफोरबायदि बिथांमोनाबो दिनै बैफोरबायदि जायगायाव जायगा नागिरफिननानै सिथाबनानै दंहैयो बा हाबसोनानै दंहैयो बा फरेस्ट रिजार्भ हा होनना मिथिखानानैबो नोंथांमोना एरसो खामानि मावगासिनो दङबा बै हाग्रा बिफां लाइफांखौ दानस्रांगासिनो दङ नाथाय मोनसे खोथा गोसोआव दङना जों बयबो उन्दै समनिफ्रायनो फरायबोनो मोन्दों बिगियानाव बा आबहावाफ्राव मिथिंगायारि सम्पद माखौ बुङो आरो जोंनो गोग्गो एबा गोनां अक्सिजेना बबेनिफ्राय जों मोननो हायो बैफोरबायदि बिफां लाइफांनिफ्राय जों मोननो हायो होननानै जोङो अलरेडि फरायनानै मोनबोखानाय आरो जायफोर फरायाखै बिथांमोना बुजिया दिसुन नाथाय थेवब्लाबो गथ' गथायनि फरायनायावनो खोमायाव हाबबोखानाय खोनाबोनो मोनखानाय मिथिखानाय हिसाबै जोङो एसे माने फरेस्टनि थिनानै दोनखानाय बा बबेबा मिथिंगायारि सम्पदखौ जोङो धंस खालामनाय बेफोरनिफ्राय एसे माने गोजान जाना थायोब्ला मोजां जासिगोन नामा आरो दिनै नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय दाख्लैबावैनिफ्राय दिनै जोङो हा गैया हु गैया होननानै जोङो बे जायगाखौ जोङो बारसिननानै लाहैबाय नाथाय फालो फालो मोसौ दामब्राफोर होना लांनाय बायदि बुयै बुयै होना लांजाबाय दा बेसे दुखुनांथाव एबा बेसे बिखा खामथाव बेफोरो नङा होमबा सोर जादों जोंनि बर'फ्रासो जादों सोर खालामजादों जोंनि बर'आसो खालामजादों नाथाय बै रिजार्भखौ बेंगिरि एबा बेंहोगिरिया सोर जोंनि बर'निनो सासे फरेस्ट मिनिस्टार इएम नङा होमबा दिनै बेफोरबायदि थासेयावबो जोंहा बेफोरबायदि आलाय सिलाय जानांदों दा आं बारा गोलाव बाथ्राखौ बुंला रायजोफोर नोंथांमोना निश्चय बुजिखागौ मानोना नोंथांमोनखौ गियान होनाय माने खुद जाम्बायावसो गोलैनाय होनजायो आरो नोंथांमोनजोंनो जों बेफोरबायदि कमेन्ट हरजानो गोनां जायो आरोखि स' आं गाज्रि बुङाखै माखासे जिथु आंनि बुंनायाव गेना गोरोन्थिफोर जादोंब्ला नोंथांमोना अराय समनि थाखाय आंखौ बर' हिसाबै निमाहा होबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै बुजिनानै लानो हासिगोन हेलौ एभ्रिवान नै जोंहा बेलासिनि समाव माने ब्रह्मपुत्र दैमायाव बेरायनो फैदों न'खरैनो ओरैजाय दं हिनजाव फिसाला फिसाजो गासिबो दंजोबो नै हेलौ हाय हाय हायनो बरिया नै ओरैजाय ब्रह्मपुत्र दैमाया मोनबाय जों दा बेवहाय बेरायनो फैदों आरोखि हनै ओरैजाय हाजिरा मावग्राफोर बेसाफोर थेला नारबायबायनानै जाफैयो उफाय गैया हनै गोबां खस्थ'नि गेजेरजों थेला नारबायबायदों है नै र' दा जोङो अभियासलि ब्रह्मपुत्र दैमायाव मोनफैबाय आरोना जों आरामसे बेरायदों आरोखि बेरायनानै दसे माथो खालामनाय नङा होमबा हिनजावनाबो खामानि गैया बर्थमान बेखायनो दायो ओरैनो दान्दिसे सम बेरायग्लांनो आरो जायगा नायनो होनना फैदों आरोखि खेलानि हाजिरा मावबायबायनानै जायाबानो उफाय गैला कल फिसायावनो आदा नङा होमबा हाजिरा न'खर लिटु उफायनाय itu zakat ahi dolongखौ माथो रोमै रोमै मोजां नुथारो नै जुमबो बारायनाय खाथियाव बाबा जों दायो
बालायाव बेरायफैनायाव माने बिथांमोनखौ हाजिरा मावबाय थानाय बा थिखा उदा आरोना बिथांमोना बाला रोगानाय बिदिनो गुबुन गुबुन जायगाफ्राव बा सोरनाबा नांगौ होनाय ओरैनो थिखादार दङ बिसोरबो मोजाङै जायो थिखादारफ्रा बे जायगायाव उफाय गैया माथो खालामनो आरोना बिसोरबो थेला सिस्टेम बोदों आरोना बिदिनो थेलायाव 70 थाखा 80 थाखा आरोखि ओमफ्राय दा लास खालामसिगोन बिसोरबो थांसिगोन आरोना ओमफ्राय जों दा माने ब्रह्मपुत्र दैमायाव फाइनालि मोनफैबाय बैजोंहाय नै ओरैजाय दङ फ्लाइट गंसे बिरदोंमोन नुवा रानजोब्बाय आरो गोबां रानबाय दैया सिगुन नुदों सिगुनसोना सिलासोथाय सिनायोना सिनाया नायहैनो र' ओइ नै बिसोर इथिंजाय दङ हनै सिगुन आरो हबे बिरगोन आं खाथियाव थांबा नै बिरजोब्बाय नै बिरजोब्बाय नै बिरजोब्बाय आरोना होसोना ओरैनो माखौ होसोथिंबाय थाखा होरफिदो जाबाय नै बिरलाजोब्बाय नै बुरजा दंथारमोन माखासे ओइसो बिरलांजोब्बाय जेथिं नायो सेस रानजोब्बाय नै ब्रह्मपुत्र बालाबारिया ओइथिंजाय ना सारगासिनो दं मानसिफ्रा ओइनै मालाय नै ओरैजाय ना सारगासिनो दा बरिया बोहैगासिनो नै दा दैया जोंबो बेरायफैदों आरोना नायनो थाखाय दैमाखौ ओरैजाय नाय साना जोबोर मोजां नुहुरो आरोखि सानखौ नुदोंना गाइसमोन साना बरियानो नै दैया नावफ्रा नै नाव बहायनानै दोननायफ्रा रानजोब्बाय दैया बेसे गोथौलैबा दैयाबा बेसे गोथौबा नायलाय फैबाय थादों गबलांगोनबो गब'वालै हमथागोन आं नोंखौ जाला नोंसोरथ' बिमा फिसा फैखायासै हनै सासे दासो लंफै बोखोसो गारदों हाब्ला हाबबो थंल' फैयो जमारनो फै दा नाव गाखोलाय गोजौआवबालाय बे खाब थाखानायसो नोंनाथ' लंफैना सिजोबगोनदां गाखोयोबादों खाब थाखानायसो बै थाला मारना दोननाय नुवाखै ओइथिंजाय नोंबो गाखोनोसै बाबा नाव जावलांथारनोसै होनबा नोंसोरो खेवना हरसै नामालै गाखो जावना नायलाय बिमा फिसा साथाजों बादि नाव गाखोनानै गोबाख्रुबलायनांदों नायदों गोलैबा गैया गोलैनो लुगैदों गोलैजांसै नाव जावग्रा आङो नाव जावग्रा नायलाय बुरिया ना सारदों मालाय ब्रह्मपुत्र दैमायाव কি কৰি আছে জঙ্গলত কি থাকিবে জঙ্গলত কি থাকিব লাগে এগৰাকী বনকৰ্মী আৰু এগৰাকী বন ধ্বংসকাৰী মহিলাৰ মাজত লাগিছে চৰম কথাৰ কটাকটি বনকৰ্মীৰ প্ৰশ্ন আপোনালোকে বনাঞ্চলৰ মাটিবোৰ কিয় মোকলাইছে কিয় কাটিছে গছ গছনি হাতী থাকিব নালাগে বান্দৰ থাকিব নালাগে আমি এফালে মাতি জন্তু থাকিব প্ৰশ্নকৰ্তা বনকৰ্মীয়ে সকলো ৰেকৰ্ড কৰি গৈছে নিজৰ মোবাইল কেমেৰাত নালাগে আমি ইমান কষ্ট করে জঙ্গল বানাই আপোনালোকে আহি যাতে জঙ্গল কাটি আছে দুখ নালাগে বনকৰ্মীৰ কেমেৰাত তেনেতেই এগৰাকী মহিলাৰ এটা বক্তব্য ৰেকৰ্ড হৈ গ'ল আমার জায়গাত আহি আমাকে ধমকি মারি আছে না বক্তব্যটো এনে ধৰণৰ ঐ কাক কথা কৈছ ফেৰেংগা সৰক লগাই দিম এক মুহূৰ্তত তভক মাৰি ৰৈ যোৱা বনকৰ্মীজনে এইবাৰ উভতি হৈছে কি কথা কৈছে আপনি ইয়াতে আহি জঙ্গলত আহি আমার জঙ্গল ধ্বংস কৰি মাৰি ইয়াতে কি কৰি আছে বন ধ্বংসকাৰীৰ মুখত ওলোৱা
কোন এই ফেৰেংগা বন ধ্বংসকাৰীৰ গডফাদাৰ কোন এই ফেৰেংগা কোন ফেৰেংগাৰ নাম লৈ বন ধ্বংস ৰোধ কৰিবলৈ যোৱা বনকৰ্মীক প্ৰভাৱিত কৰাৰ চেষ্টা কৰিছে বনাঞ্চল ধ্বংসকাৰী বেদখলকাৰীয়ে Perenga sar kudu tu, ha? Besar bukan mama kena. Perenga sar kuja, kami ayu buli ja. Perenga sar na? Perenga sar tok mati sih ya tu, ayu ya tu Perenga sar Kita biji beli kono pada nala. Perenga sar koi ase je? Hagi ya nala je. Tu koi ase ni ane kale, apna loge? কোন এই ফেৰেংগা আপুনি যদি ধৰিব পৰা নাই তেনেহলে চাওক এইজন ব্যক্তিলৈ নাম ৰঞ্জিত বসুমতাৰী উৰফে ফেৰেংগা উগ্ৰপন্থাত থাকোঁতে ফেৰেংগা নামেৰে জনাজাত এওঁই এতিয়া ৰঞ্জিত বসুমতাৰী বিটিচি চৰকাৰৰ বন বিভাগৰ কাৰ্যবাহী সদস্য তথা ইএম আৰু যদিহে বেদখলকাৰীয়ে কোৱা ফেৰেংগা ছাৰ মানে এওঁৰ কথাই কৈছে তেনেহলে এই ফেৰেংগা উৰফে ৰঞ্জিত বসুমতাৰীয়েই হ'ল যোৱা 15 আগষ্টত ৰাজ্য চৰকাৰৰ হৈ মুখ্যমন্ত্ৰীয়ে ৰাষ্ট্ৰীয় উদ্যান হিচাপে ঘোষণা কৰা চিকনা জহুলাও বনাঞ্চল ধ্বংস কৰোতাৰ গডফাদাৰ অৰ্থাৎ বিটিচিৰ শাসক দল UPPLA জড়িত হৈ আছে ৰাষ্ট্ৰীয় উদ্যান ঘোষিত চিকনা জহুলাওৰ ধ্বংস কাৰ্যত কথাবোৰ আৰু অধিক সহজবুদ্ধ কৰিবলৈ এইবাৰ চাওক এইটো দৃশ্য বনকৰ্মীৰ অভিযানৰ উমান পাই অস্থায়ী ঘৰৰ পৰা একেচাতে এখন পতাকা খুলি মেৰিয়াই আছে মহিলাগৰাকীয়ে ভালকৈ চাওক পতাকাখনলৈ কি লিখা আছে পতাকাখনত জঙ্গলে তাই ইয়াতে ঝাণ্ডা লগাই বহি আছে মানুহকেইটা সবে ইয়াতে কি কৰিব বিচাৰিছে জঙ্গলত ঝাণ্ডা লগাই ইয়াতে এই যে কি নাম হয় আপোনাৰ ৰাষ্ট্ৰীয় উদ্যান ঘোষণা কৰা বনাঞ্চলত আইন ভৰিৰে মুহাৰি হাবি জংঘল কাটি ঘৰ বনাই ঘৰৰ সন্মুখত বিটিচিৰ শাসক দল UPPLৰ পতাকা ওলমাই এওঁলোকে কি বুজাব খুজিছে জঙ্গলে তাই ইয়াতে ঝাণ্ডা লগাই বহি আছে মানুহকেইটা সবে ইয়াতে কি কৰিব বিচাৰিছে দৃশ্যই সকলো কৈছে কিন্তু তাৰ পাছতো বিটিচি চৰকাৰৰ বন বিভাগৰ EM ৰঞ্জিত বসুমতাৰী উৰফা ফেৰেংগাৰ মতে হেনো এইবোৰ ৰাজনৈতিক ষড়যন্ত্ৰ সমান্তৰালকৈ মেন পাৱাৰৰ অভাৱৰ অজুহাত প্ৰমোদ বৰা ডাঙৰীয়াৰ এগেইনষ্টত সামাজিকভাৱে বা ৰাজনৈতিকভাৱে ষ্টেবল নহওক এনেকুৱা চিন্তাধাৰাৰে কিছুমান বিৰোধী দলৰ ব্যক্তিসকলে নিজে ইনভলভ হৈ পৰিছে সেইটো আমাৰ ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ মেন পাৱাৰ বহুত কম যাৰ ফলত আমি কণ্ট্ৰল কৰিব নোৱাৰা অৱস্থাত পৰিছে তথাপি আমি দেহে কেহে লাগি আছোঁ যোনে যি ৰাজনীতিক ষড়যন্ত্ৰত পেলাই আমাৰ জংঘলটো ধ্বংস কৰিবলৈ নিবিচাৰো কিয় সেইটো আমিতো সহ্য নকৰোৱে যাৰ কাৰণে আমি একশ্যন ল'বলৈ বিচাৰি আছোঁ একশ্যন লৈও আছোঁ আমাক অসম গভৰ্ণমেণ্টৰ আশীৰ্বাদৰ প্ৰয়োজন আহি পৰিছে খুদ বিটিচিৰ বন বিভাগৰ মুৰব্বীৰ এই স্বৰূপ দেখাৰ পাছত ৰাষ্ট্ৰীয় উদ্যান ঘোষিত চিকনা জহুলাওৰ ভৱিষ্যত কি সেয়া বিচাৰ কৰক দৰ্শক ৰাইজেই ব্যুৰ' ৰিপৰ্ট ND24